जोङो एम्फौ फिसिनाय आरो बै उननियाहाय इन्दि एम्फौ लुनाय जोङो एम्फौ जों सिखिरिया बिदै दैयो ओमफ्राय बिदैनिफ्राय जों बे एम्फौखौ मोननाय जायो एम्फौनिफ्राय फिथोबखौ मोननाय जायो जों रुनिकाटा कलेजनिफ्राय चिरां फार्स्ट टाइम बे रोखोमनि फेस्टिभेलाव बाहागो लादों औ फार्स्ट टाइम बाहागो लानानै मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों जिहेतु फैगौ 4 मार्चसिम नैबे फेस्टिभेला सोलिगोन मा बादायलायनायाव बाहागो लागोन नोंथांमोननि कलेजआ स्किटआव ओमफ्रायो कुइज कम्पिटिसन मोसानाय बेफोराव जों बाहागो लानो फैदों रुनिकाटा कलेज मा दिन्थिनो नागिरदों दायो जोङो इन्दि लुनाय ओमफ्राय जि दानाय इन्दि जिखौ मारै बानायो बेखौ दिन्थिफुंनो नागिरदों माबायदि बानायो जोङो फोरमायनोसै जों फार्स्टआवहाय इन्दिखौहाय मा होनो बे फिथोबखौहाय सोनानै लाग्रोयो माबा खुन्दुं आरोखि माबा मोनसे खुन्दुङावहाय ओमफ्राय बिनिफ्राय सिखिरि जायो बियो सिखिरिनिफ्राय फिथोब माबा बिदै दैयो बिदैनिफ्राय एम्फौ जायो एम्फौनिफ्राय जों बैयाव होनानै दोनदों जों एसे सिगाङावहाय बेबायदि खालामो आरो ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे मा होनो बेखौ थावख्रि लुनाय बिदि खालामनानै खुन्दुं बानायनानै जोङो बेबायदि जि बानायो आरो नैबे जों दोननाय बायदि कालचारेल प्रसेसनावल' दिन्थिनाय जादों बे रोखोमनि मोगथाङावबो रोङो एसे रोङो न'आव बानायखायो नालाय गोदोनि मानसिफ्रा ओमफ्राय जों एसे बारा रोंनो नागिरा आरोखि होमबाबो मिन्थियो जोङो न'आव बानायो बिमा बिफाया बेबायदि लिना बसुमतारी आंनिया जों रौता कलेजनिफ्राय दायो मा दिन्थिनो नागिरदों जोङो गोदोनि बैसागु मोसानाय जोङो 42 बामि नास्राय सिंगि नाथुर बारलि गैला मोनाखै माबायदि मोनदों नैबे फेस्टिभेलनि जितु कालचारेल प्रसेसनाव बाहागो लानानै मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों फार्स्ट टाइम फैदों देग्लाय चिरां गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेज नैबे कालचारेल प्रसेसनावल' दिन्थिनो रोंदों ना बले मोगथाङावबो सारनो रोंखायो मोगथाङावबो रोंखायो औ जोङो माइनाव बरायनाय दिन्थिदों डिमाकुसि कलेज माइनाव बरायनायाव मा खान्थि दङ जोङो माइनाव होनोब्ला न'नि लोखिखौ न'आव लाबोनाय जायो बेखौनो आं बरायनानै लाबोदों जोङो बर'फोरा 90 खोमा औ जाबाय थेंकिउ आदा दायो जोङो माइनाव खेराइ बरायनायखौ नागिरदों माइनाव बरायनाय मा खान्थि दङ बेयाव माइनाव खेराइ दिन्थिनायाव जेरै माने जोङो बोलि बाथौबो फुजिनाय जायो जेरै दाउ हाथारनाय दाउ थै लोंनाय बिदिनो फिथाइ सामथाइ होनानै जों फुजिनाय जायो इन्टारेस्टिं नुनो मोनदों माबायदि गोसोआव साननाय फैदों बे फेस्टिभेलाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों मा कलेजनिफ्राय कलागुरु बिष्णु राभा साबैसे बाहागो लादों 22 जोन